खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। रादाबाव दं माइ आबाद फोथाराव एम्फौ जानायखौ नायगिदिंहैदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। मैया सानजौफु समाव बर'मानि माइ फोथारफोरखौ दान्दिसे नायगिदिंहैनाय जायो। बे बाथ्राखौ थारैनो दुखु मोनदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। खार'जान गामिनि मोनखानाय माइफोरखौ माखासे एम्फौआ जोबोद गाज्रियैनो फोजोबस्रांदों। बेनि सायाव एम्फौफोरखौ दबथायनायनि राहाफोर लानाय जादोंब्लाबो आबादारिफोरखौ माइफोरखौ थाबैनो हानो थाखाय बोसोन होनाय जादों। मानोना रासायनिक एम्फौ बुथारग्रा मुलिफोरनि बाहायनाया जुनारफोरजों लोगोसे आबहावाखौबो गाज्रि गोहोम खोख्लैयो। बेवहाय माइ फोथार नायसंहैनाय समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मुस्रि घनश्याम दास, प्रमद बर' आरो आबाद बिफाननि मावख'गिरिफोराबो लोगोसे बाहागो लाफादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। बिटिआर रादाबाव दं बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलआ बिटिआर हालामनि सिङाव थानाय बर' थुनलाइ साननि थाखाय दिनै 16 नबेम्बर 2023 जायगायारि बन्द फोसावदों। मख'नो गोनां दि बिटिआर हालामनि गासैबो सोलोंथाइ फसंथान, सोरखारि आरो सोरखारि नङै गनायजानाय बिफानफोरनि मावखुलिफोरा दिनै बन्द थागोन। लोगोसे बिटिआर हालामनि गासैबो सोलोंथाइ फसंथानफोराव बर' थुनलाइ सानखौ खुंनो आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो खावलायहरदों। बे बिथोनखौ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमानि गनायथिजों होनाय जादों। थामथि रादाबाव दं फिन मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जाथाय। खेबसेयैनो 300 फुटसो गाहायाव गलांदों दावबायारिफोरनि गंसे पेसेन्जार बासआ। मिथिनो मोननाय बादिब्ला गारिनि गोख्रै खारबाय थानाय गोख्रैथिखौ खमायहोनो हायैयाव बे जम्मु आरो काश्मीरनि दरा जिल्लायाव बे गिख्रंथाव बासनि जाब्रबथाया जादों। मख'नो गोनांदि बे बासनि जाब्रबथायाव सा 38 दावबायारिफोरा जिउ गोमाबाय आरो माखासे जखम जानांबाय होनना खौरां मोन्दों। रादाबाव दं माखासे सम सिगां चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमना रिफु हाग्रा ओनसोलनिफ्राय दंफां बख'नाय जाथायनि सायाव गुदि नायबिजिरनायनि रिपर्ट बायदियै इएम रनजित बसुमतारीजों दानानै दोनजानाय आरो लोब्बा थानायनि थाखाय NGOनि सार्भिस प्रभाइडार दिना नार्जारी आरो दामफ्ला बसुमतारीखौ चिरां डिभिजननि सिङाव थानाय अफिस केम्पासआव थानो आरो खामानि मावनो गनायथि होआखिसै होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।